खुलुमबाय बर'नि निउज चेनेलाव नोंथांमोनखौ बराय हरग्रोनाय जाबाय। नोंथांमोननि थाखाय आं गोदान खौरां लानानै फैलायबाय। अन्नानै खौरांखौ जोबजासे नायलांदो आरो गोदानै नायदोंब्ला चेनेलाव साबस्क्राइब खालामना लाग्रोलायदो। थुदो बिदिब्ला दिनैनि सानसेनि खौरांखौ जागायजेननोसै। आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्माया रबिबारखालि बिजेपि दोलोआ 2025 बिटिसि बिसायख'थियाव हारसिङै गेलेगोन होनना बुंनाया बिटिसि ओनसोलाव राजखान्थि हान्जाफोरनि गेजेराव गोनो गोथो लाबोदों। बिपिएफनि गागि दैदेनगिरि आरो बिटिसिनि बारग' लेङाइ गाहाय खाम्फा बरगयारिया समबारखालि गावनि सान्नायजों बुंदों दि बिजेपि दोलोआ प्रमद बर'नि सायाव फोथायनाय खोमाबाय। बिजेपि दोलोआ गावनो बेबादि थिरांथा लानांगोन। बिटिसि जथाय सोरखारनि 4 बोसोर खुंथायाव आबाद, सोलोंथाय आरो लामाफोरनि जौगानायाव फेलें जादों, जायनि जाहोनाव बिजेपिआ भुगिनांनो गोनां जादों। बेनि जाहोनावनो UPPL आरो बिजेपि दोलोआबो रायजोनि फोथायनाय खोमानांबाय। बावैसो जालांनाय 2024 मायथाइनि ल'कसभा बिसायख'थियाव बिजेपिआ UPPLनि बिसायख'थिखौ देरहानो थाखाय गोख्रों खामानि मावनो गोनां जादों। मानोना UPPL दोलोआ बिजेपिआ सान्नाय बायदि एखे अनजिमानि भट मोननो हायाखैमोन आरो बेनि जाहोनावनो बिटिआरआव UPPLजों लोगोसे बिजेपिखौबो फोजोबस्रांनाय जादों। बेफोर आयदाखौ लानानै बिजेपि UPPL दोलोनि गेजेराव गुसु दावहा जागासिनो दं आरो मोन्नैबो दोलोनि गेजेराव गोरोबलायै जालांगोन। क'क्राझार जिल्ला कमिशनार मावख'नि सानै मावफारियाफोरनो रायजो सोरखारनि सुबुं सिबिथाइ बान्था। क'क्राझार जिल्ला कमिशनार मावख'आव जुनियर खुंथायारि हेफाजाबगिरि दीपांकर दत्ता आरो गारि सालायगिरि धर्मेन्द्र डेकाखौ रायजो सोरखारनि रायजोआरि सिबिथाइ बान्थानि थाखाय मुं सायख'नाय जादों। रायखांनो गोनांदि क'क्राझार जिल्ला कमिशनारनि मावख'नि सानैबो मावफारियाफोरा गिबि मन्थ्रिनि बे थांखिखौ बरायदोंमोन आरो बुंदोंमोन दि बिथांमोनहा गिबि मन्थ्रिनि बे थांखिजों गोजोननाय मोन्दों। मैया मोनसे जर'खा जयनिं हाबाफारिनि गेजेरजों बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'नि थाग्रा खुलियाव हल्टुगाव प्राइमारि BPFनि बोसोनगिरि मिन्टुराज बसुमतारी, हल्टुगाव प्राइमारि BPFनि गाहाय नेहाथारि दोमै बसुमतारी, हल्टुगाव प्राइमारि लाइमोन BPFनि आफादगिरि प्रदीप बसुमतारीजों लोगोसे गुबुन गुबुन प्राइमारि BPFनि सा 46 बिबानगिरिफोरा UPPL दोलोआव जयेन जायो। चिरां जिल्लानि रनसायथाम दहलाफारा गामिनि थागिबि भारत सरकारनि मिनिस्ट्रि अफ वुमेन एन्ड चाइल्ड डेभेलपमेन्ट मास्टार ट्रेनार मुस्रि बिस्वजित गयारीनि बाखनायजाथाव हाबा। चिरां जिल्लानि भारत भुटान सिमा ओनसोल नाकेदारायाव थानाय जोंसार ME स्कुलआव गावनि फिनि रां खरसा खालामनानै फरायसाफोरनि जिरायनो थाखाय डेस्क बेन्च दान होदों। बिटिआरनि खुंथाय गोहोआव थानाय UPPL हान्जाया मैया 9थि गायसननाय सानखौ चिरांनि बेंटल जांख्रिखां फोथाराव सानसेनि हाबाफारिजों खुंफुंनाय जायो। गिबि हाबाफारि बादियै आफादनि फिरफिलाखौ बिरहोयो UPPLनि आफादगिरि प्रमद बर'आ। लोगोसे मुंख्लंफोरनो बिबार बावजेनो आसामनि मन्त्रि एबा UPPLनि गायसनगिरि आफादगिरि उरखाव-गोरा ब्रह्म बिथाङा UPPLनि गायसननाय सानजों लोगोसे बिफां फुलि गायनाय हाबाफारिबो बानजायनाय जायो, जेराव बिफां फुलिखौ गायजेनो UPPLनि लेङाइ मावफुं सोद्रोमा गबिन्द बसुमतारी बिथाङा। क'क्राझार सरकारि गोजौसिन फरायसालियाव आर्टिफिसियेल इनसेमिनेशननि जोहै जाग्रा आबाद आरो गुबुन गुबुन जुनार फिसिनाय थांखिजों बिटिआर सरकारा सेनजेटिजेसन थुलुंगाखां हाबाफारि खुंफुंदों। उदालगुरि जिल्ला धोनसिरि ब्लकनि UPPL आबो हान्जानि गायसननाय सान फालिदों। बे हाबाफारियावनो BPFनि गोख्रों दैदेनगिरि आरो गुबुन गुबुन राजखान्थिनि हान्जानिफ्राय गासै सा 200 सोद्रोमाफोरा UPPL हान्जायाव हाबफैयो। गरिसरनि खरमफुल सुकिनि थागिबि 75 बोसोर बैसोनि खगेन बर' मुंनि सासे सुबुङा ट्राकजों सौग्रावनायनि जाहोनाव सासे सुबुंनि जिउ खहा। धेमाजि जिल्ला जनाय रामथल दिखारि पन्चायतनि बरिसुथि कसारी गामिनि सिदेश्वर बर'आ गोमानानै दं। नखरनि सुबुङा फोरमायनाय बादिब्ला थांनाय 4 आगस्तखालि फुंनि 7 रिंगासो समाव गलायाव माइरं लायनो न'निफ्राय ओंखारलांदोंमोन सिदेश्वर बर'आ। मख'नो गोनांदि सिदेश्वर बर'आ सासे देहायारि जेंना गोनां सुबुं।
बेनिखायनो सोरबाफोर बहाबा सिद्धेश्वर बर'खौ नुसनोब्ला जानबुं अनजिमा 9954520363 आव फोनांजाब खालामनानै फोरमायहरनो खावलायदों नखरनि सुबुङा। साहित्य एकाडेमि लाइमोन बान्था मोननो हानाय सेल्फ मेड रानि बर'खौ दिनै आसाम आयेन आफादा मान बावदों। बारग' बिलटि अनसाय आफादनि बारग' नेहाथारि आरो BPF CWC सोद्रोमा कमिरन्जन ब्रह्मनि दैदेननायाव BPF दोलोनि आरो बारग' बिलटि अनसाय समाजनि गासै सा 18 सोद्रोमाफोरा बिटिआरनि CM आरो UPPLनि आफादगिरि प्रमद बर' आरो आसामनि केबिनेट मन्त्रि उरखावग्रा ब्रह्मनि नुजाथिनायाव UPPL दोलोआव जयनिं जायो। चिरां जिल्लानि बेंटलाव खुंनाय UPPL दोलोनि गुथि गायसनथाय सान फालिनाय समाव BPFनि दोलोनि सोद्रोमाफ्रा UPPL दोलोआव हाबफैयो। सिडली बिधान सभा बियाबनि उफ्रा बिसायख'थियाव UPPL दोलोआ 60,000निबो बांसिन भट मोननानै देरहागोन, CM प्रमद बर'आ खौरां बिजोंनि गेजेरजों फोरमायदों।